Hi guys, welcome to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। स' नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय। स्कलारशिप पेमेन्टखौ चेन्ज खालामबाय। सिगाङाव मोनसे भिडिअ बानायदोंमोन माने PFMS आव एमाउन्टआ नुजायाखैमोन माने चेन्ज जायाखैमोन। ओंखायनो आं उमां एप्सआव नायनाय मोनसे भिडिअ बानायदोंमोन जायफोर बिथांमोना नायनो रोङाखैमोन PFMS आव हाबनानै नायफिनबानो जाबाय। बेवहाय चेन्ज खालामनानै होफिनबाय स' बेवहायनो नुनो मोनगोन। दायो जोंनिया PFMS आव हाबनानै जोङो नायोब्ला नुसिगोन। स' आं नोंथांमोननो देखायनि बेनि थाखाय नोंथांमोना फार्स्टआवनो गुगल क्रोमआव थां, बेनि उनाव PFMS सार्च खालामनानै हो, अब्लानो नुगोन। दानिया नोंथांमोना ट्रेक NSP पेमेन्टआव थांनानै होबानो जाबाय। बेखौ नोंथांमोना बयबो मिथिखागौ, आं बुंबाय थाला, आं डाइरेक्ट माबानानै होनोसै। दिनै नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों आं डाइरेक्ट अपेन खालामनानै होबाय। नोंथांमोना माबोरै खालामनांगौ बेखौ बयबो मिथिखागौ, खिन्थु दिनैनिफ्राय बेयो गोदान जाफिनबाय, आन्डार प्रसेसिं विथ एजेन्सि जाफिनबाय। बेनि एमाउन्टआ 9100ल'सै। 23,000आ बे हाबनाय नंला जोंनिया, रिजेक्ट खालामनानै होखाबाय। दायो गोदान एमाउन्ट प्रसेस खालामफिनबाय 9100। स' नोंथांमोना नायनानै ला, बेलेग जानो हागौ, गुबुन जागोन, बयनाबो मिलायाखै रावनाबो, सोरनाबा। स' नोंथांमोना नोंथांमोननिखौ नायनानै लाबानो जाबाय।